देलै ड्राइभार माबार आथुर थाबै गोख्रै सलाय होनदों रलै सा खावदों गारियानो बिनिफ्राय गोसा खारला आरो माखोदों आथुर जागासिनोब्रा दारेगा एसे दाबायना होबावब्रा मा थैज्रोम ज्रोम लरपाय गारि सलायनाय बेलाय फाइटार बायदि मोनदों नामालै रखरा बेटारि गारियावसो गाखोदो नोङो बेटारि गारियाव गाखोनानै माबा नुस्लाबलाय सलायजानो लुबैबाय जागोन नामा जोंफोर सलायनो मोननायबा दाहालागै न' मोनहैलायसिगौ बियो दै हाब मासि थिफुदला दुगा मारा पेसेन्जारलै हिनजावनि सिगाङाव लेबेल देखायदो नामा आंनावबो बेबायदि गारिया दंलै आंखौ माबा सलायनो रोङा बायदि मोनदों नामा नोङो हिनजाव नङा बे आंनि बिबनांसो होना आमेरिकानि बावसोलै मामुलि बापरे बाप बिगुर गुफुर जाथो होनबा आं दहायनो सानखादोंमोन बर' नङा होननानै हाब बोरै कानेक्सन जायाब्रा नोंसोरलाय आंनि हिनजावा आमेरिकानि फरेनार हिनजाव जानबा लरग नैबे आंनि बिबोनां दिल्लीसिम लायदोंमोन आङो देबारसो फार्स्ट बड'लेण्डआव फैजेनदों आच्छा बिदिसो होनबा नै हरलायबाय साला फनखौनो खायसे दिगदारनो हेलौ थांगासिनोलै बापा हारे माथो गोदाव सोराव बारे फन खालामगासिनो बबेसे मोनफैगोन दाबो मोनफैया नामा दहायनिफ्रायनो ट्रेननिफ्राय ओंखारबाय अननाया मोनथारसिगोनलै र' नै गामि मोनबाय मा गोदैसो गोमासिगोन बायदि खबर लाबाय थाबाबो दाय जायो सेकेन्डआवनो नोंनो आपडेट नांबाय थागौ नामा नोंनो हा नै माबा लाबाय नै थाबायदों नै माबा मोनबाय माबा खालामबाय होननानै खोथाहरबाय थानांगोन नामा नोंनो हा गुसिंग्रा मेन्टेल मोनाबो आलासिखौ नायनोनो दंफैखायो बे साला खिजानायफोरालाय मा मोनफैलायखो बिसोरलाय दोनथ' मोनखासिगोन नै मा बबेसिम मोनफैखो होनदो आफि गामि मोनफैबायानो ए साला बिनानावखौ दोनखारजानो गिखोसो ना माखो हरा बेलाय मामिलै मा होनो मादै आङो गस्ला गोदान लाबोदोंना लाबोयाखैनोलै मेथाइ आङो बेफोरखौ दा संना लाबानो जाबाय माबालै आदै आर'नाइजों एसे बरायलायबा मोजां जागौमोन नामा आलासिखौ आंबोथ' बेखौनो सानदोंमोन जागोन दे आफा नांलायला इमान ओरै खालामसोलाय नांला न'निनो आलासिखौनोलाय फाथै नङाबा हाग्रा बिलाइफोरजोंबाबो बराय जायोलै जाम्बा मा गोदाव सोराव बुंनो हाथारो नोंलाय माथो आर'नाइ लाफादिया बरायनोबोलाय सामब्राम ओइलाय सफैबायानो माथो बारे माथो लाइन जाना दंजोबोलै नोंसोरखौनो नेगासिनो फिसा बिदि लामायाव नेलायनांगौ आरो थास देलै आख' नंला दे मस्त' गोजाननि खुरमा नालाय बाङाय फैसा होदो आरो दे मा जागोन नोंसोरजोंबो लासिं देट Hey sister, hello after long time. Welcome to India, my dear sister. Okay, thank you. Glad to see you after long time, Selena. Me too. How it's going? Everything is good. Apule. Sure. Mami muna, maba tong tang English na malalay din na. He is my son. Oh, hey, little kids, how are you? Mandili, mami. Ma khabar hana sangdang madaya. Fine, thank you, auntie. Hana bungera jada. One, thank you, auntie. Wine? Ya, जाबायलै गथ'जों वाइन नङालै राजा फाइन बुं फाइन वाइन बा जौ होनायसो जायो Okay, no problem. Selena, he is my father-in-law and she is my mother-in-law. Okay, and they are my husband friends. Hi, I am Mudla. Jerau merau khaubla gubla. Okay, nice to meet you all. Come on, one time hug me. Okay, Beber रायजोंबो लासिंसिंनो लाजिया नोङो बिदि गोबाख्रलाबायनो दैद बुरि बिसिना जोंनि बायदि नमस्ते माते होनलायनानै आखाइ खबजोबा नङा डाइरेक्ट खुदुमनाय गोबाख्रबनायनि हेन्डसेक लानाय जायो बिसोरना जाम्बि आफाया बुजिया आरो दाबो दै बुंथ'लालां जोंनावबो बेबायदि कालसारा सोलिनांगौमोनलै साला खुदुमबासो हेन्डसेक लानाय जानाय आबुआबो काट्रासोलै माथो आसोलसो आदैयाबो दे आलासिखौ बिदिनो लामायाव दोनबाय थासिगोन नामा Let's go, sister. थौ न'सेयाव थौ सेंग्राफोर मा आदै नोंसोरबो दिनै जाहानावनो हर थालांदो न'नि दाउज्ला बोराय खासिखौ हगलायनोसै एसे पार्टि सार्टि खालामनोसै ब्रा सेंग्राफोर बिदिब्लाथ' साबद्रायबायसो आदै एडभान्ससो बिदियाव जोङो मानो आफा बिसोरलाय मालानि आलासि ओइनो मा रकम मोनथारो बिसोरलाय माथो रेगुलार थाम्फैफोर बायदि बिरफुंबाय थाखायो जेराव मोनजानाय बेयावल' सुन सामथाय नों जोंखौ जावबाय नोंसोरखौ सोर लेंहरा देलाय मालाय जोंहा आलासि फैदों नोंस्रासो एखेबारे ज्राव गोनदा गोनदि थोद लाजिनांगौलै एसे सामथाय फिसा हामालै मा हामालै आफा होमबालाय रायजोफोरखौनो गासिखौबो खबर हैथां आमेरिकानि आलासि फैदों जाहानाव पार्टि जानो फैयो होननानै
हाय सामथाय फिसा बाथ्राया बिदि नङालै सामथाय थारमाने जों जानोसो फैदो जाहैबाय आरो ना गावस्रावनो फैबा इमान लेबेल नोङो जोंहाबो सनमान दंलै भाइ इमान जानला मेनला खोथा दाबुं ओइ बाबुमोन जालांनो हागोन नै जालांनो हागोन हाबा मोननाङा माबा जोंखौ मोनजाफेरि बायदि मोनदों नामाब्रा दाउखौ नोंसोरनो हमनांगोन नोंसोरनो गोदाना होनांगोन खिन्थु बे माबा जोंनि थाखाय गेदेर बाथ्रा नामा थास बिदि बुंजालायनानै थाबावनोसै मोदला सामथायालाय माला जावालै जोंखौलाय बे रायबाबो बुंबाबो जेबो मोनालां दाना बेखौनोथ' बुङो निलाजि What are you talking about? I don't understand anymore. बेनाय they are very naughty boy be careful from them बेनाय दे इनो मा रकम बिबोनांखौ लाजानो गिदो नामा लैयो मा रकम एनादो बया बयानो नोंसोर बादिया लानाय मोननायाथ' गोजाननि बाथ्रा खिथु सुना होनोबो समायगोन जानो मानसिसोलै भाइ बेबो लाभ इज ब्लाइन्ड होनदों माखोथो मोजां मोननाया रावखौबो सिनाया थारमाने नोंसोरो अब्लाथ' आंनि बैनायखौनो नोंसोरो टारगेट खालामना फैदों नोंहानि साननायफ्रा मानो रे मा सानोलै सामथाय बाङाथ' गामै सानना मा रकम लैदो दे सरि बाबाले मा बासना मैथा खावला फिसा आन्टी आंनो गस्ला गोदान लाबोनो होननाया लाबोगोन लाबाखै माथो दाबो होला होगोनलै र' राजा लाबोदों थां बाम जाबाय थानांला राजा थां बाम मादैजो दे मादैया मेंना फैदो दै गेलेथां अब्बा थां सना थां थगायदो बादिलाय What happened? आंखौ थगायदोबा आंबो ओरैनो थगायजाया थगायाखैलै थगायबा आंबो आन्टीनि ड्रेसफोरखौ लिट्रिन सिङाव सोखुमा हरगोन नङाब्ला ब्लेडजों हासिखुमाना दोनगोन केला What did he say? My son said that he wants to get a new dress from you. Oh, that's the matter. Okay, I will give him. गथ'आनो एसे जुदालै जिखौ नांगौबाथाय नांगौ ओइ मोदलानिनो नांदेरनाय थै गावनिसो लादों नङाबा दे सेंग्राफोर नोंसोर एसे आलासिजो रायलायथ'दो दे दे आदै आं एसे दाउआ बबेयाव दं एसे नायग्रोहैग्रोनि How do you feel here हो बैनाय हो Nothing, just feeling like a home. It's comfortable, I got it. Thank you बैनाय thank you. You can stay here with me overnight. Sorry. You can stay here 1 year बैनाय 1 year. No, I have not able to stay here no more days. You know, I have to go soon. नोंनि हिनजाव बायदिनो एखे नुयोलैना सामथाय ओमफ्राय माथो जाखो एखे बंसनिथ' बुस्थुआ ओइ आंनि बिबनांखौ बुस्थु दाहोन दे एखेबारे धांगा धरानि खांग्राङो बड'लेण्डआवनो लाखिनोसै खोमालै बेखौबो सामथाय मालखो आरो नोंबो मालसो होनबावदो ना नोजोर दाहोखा खिन्थु बुहुद दिगदार गन्दगल हो जाएंगा गावासो हिनजाव गदाय लाखिनोसो माथा मारिदो खोमालै सुवा दायो माथो थिगब्रा बेजोंलाय गाबोननो सानसुमबा लुकुर लाखार खालामगोन आरो बेलाय बेखायनो बिबोनां गोनां हाबाला जाम्बाफोर मालाबा एक्सट्रा अफार मोनो बारा हिट नुवाखैलां नोंसा बिबोनांखौबो माबा हाम ख्रें ख्रें फुरगेव दिंग्लाग्लाल' लावथि साइज ना दाउब' साइज होनो बिदिखो ओइ आंनि बिबोनांखौ नोंसोरो लावथि साइज होनदो हा माथो सेंग्राफोर दाउ होसोनो फैलै एसे ओइनो दाउ होसोनोनो ओरैनो मोनजागोन बायदि मोनो नामा नोंसोर बेयाव होसोगोन ओइ बाजै सामथायखौ एसे थाल लादे सेंग्राफोर बैनो दाउआ बेनो होमबा औ आच्छा दे हमदो बाबुमोन हमदो आइथिङाव हमनांगोन ना खर' हमनांगोन आदै आरे जिखुनु हमना खर' गांखं आथिंखौ सावजानो मोनगोन ना आदै आरे मोनजानाय मोनजायैया उननि बाथ्रा दाउखौल' हमग्रोना दे आवरदो लबरजों खेबसेयावनो गावखाजागौमोन ना हाट बिसोरलाय गथ'फ्रा डायलगसो मारिनो फैदोंना दाउखौसो खारग' होगोनलै बिसोरो आच्छा दे लाखै थांनानै नोङो उनथिनिफ्राय बारसिनखादोलै खेबसेयावनो ओरै माखोथो नायबाय थादो आच्छा दे या दाउ मोनजागोन ना मिसालै दिनैबा हले आच्छा दे बारसिनखानोसै होमबालाय